खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बैक टू द चैनल चिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दिनैहाय सानडे सो बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव आंनि भिडिअफोराव जायफोर बिथांमोना कमेन्ट्स हरदोंमोन आं बिथांमोनखौ दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो आखायाव लादों सो बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय जायफोर बिथांमोननि कमेन्ट्सफोरखौ आं लाबोनो हायाखै बिथांमोना गाज्रि मोननो नाङा सो नोंथांमोननि कमेन्ट्सखौ उनफोराव लाबोनो नाजागोन फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि लेट्स गो गिबियावनो दङ जे चेनेल बियो बुंदों मोसानायखौ जोबोर मोजां नुदों बेस्ट बिउटिफुल भेरि नाइस बड' खेराइ थैंक यू जे चेनेल बिथाङा मोसानायखौ जोबोर मोजां नुदों होनदों आं मोनसे मोसानायनि भिडिअ होदोंमोन थैंक यू जे चेनेल बिनि उनावहाय दङ बोसोन कुमार एन्टारटेनमेन्ट बिके एन्टारटेनमेन्ट सरि मानिटाइज जाबायना जाया ना सोंदों बियो बोसोन कुमार एन्टारटेनमेन्ट आंनि चेनेला मानिटाइज जायाखैनो नोंथांमोननि अननाय मोजां मोननायाव मानिटाइज जानो थांगासिनो दङ नोंथांमोननि अननाय मोजां मोननायखौ मोनबाय थाब्लानो आं मानिटाइज खालामनो हागोन आंनि चेनेलखौ थैंक यू फर कुइसन खालामनायनि थाखाय बेनि उनाव दङ हिरु बर' खै लाख लाखो नोंथाङा हिरु बर' आं दासिमबो लाख नङा थाइसेबो लाफेराखै मानोना आंनि चेनेला दासिमबो मानिटाइज जायाखै सो नोंथांमोननि अननाय मोजां मोननाय आं आरो नागिरबाय थायो अब्लासो नोंथांमोननि अननाय मोजां मोननाय मोनबाय थाब्लासो आं मानिटाइज खालामनो हागोन अब्लासो आं थैंक यू कमेन्ट खालामनायनि थाखाय बेनि उनावहाय दङ जे चेनेला आरो मोनसे सोंबावदों बे बुंदों आंथ' जेबो गैयालासिनो मोनफ्रोमबो भिडिअखौ आपल'ड खालामना हगारदों हेडफोनबो गैबावासो आंनि चेनेलाव थांना नायहैलाय बिनि चेनेलाव आं थांना नायहैखाबाय जे नोंनि चेनेलाव आं थांखाबाय आरो नायखाबाय मानोना नोंनि चेनेलनि भिडिअफोरा थिगानो दङ अब्लाबो नों माइक लानानै जुदि भिडिअ खालामोब्ला आरो क्वालिटि आरो मोजां जागोन मानोना जेसेबां क्वालिटि मोजां जायो एसेबांनो जोंनि अडियन्स बिथांमोना नायनानै मोजां मोनो थैंक यू बेनि उनाव दङ के नार्जारिया सोंदों इउटुबखौ साबस्क्राइब खालाम फ्रेन्ड होनना बुंदों बियो के नार्जारि आं नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय के नार्जारि आरो नोंथाङाबो आंनिखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै ला बेनि उनावहाय सोमखार नार्जारि बेयो बुंदों आदाया बबे जिल्लानि आं अदालगुरि जिल्लानि सोमखोर नार्जारि बेनि उनाव दङ बडु बर' मोजांलै हाबाफारिया बर' हारिया जौगाथो जै बर' हारिनि थैंक यू बर' हारिया जौगानो नांगौ बेनि उनावहाय दङ दावबायसा बर' जोबोद मोजां बेनि उनाव राहुल बर'आ बुंदों हेलौ लोगोफोर हाय राहुल बर' बेनि उनाव बड' बर' बरिया बेबायदिनो मोजां भिडिअ होबाय था थैंक यू बड' बर' आं बेबायदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन नोंथांमोना नायबाय थायोब्लानो बेनि उनावहाय दङ इलेन नार्जारि जोबोर मोजां जादों थैंक यू इलेन नार्जारि बिद्युत साहारि कीप आप थैंक यू नमिता बरिया थैंक यू बेनि उनाव दङ प्रिया बसुमतारि आं जिगाब बनानै हायाव जिरायना नायनो मोजां मोनो प्रिया बसुमतारि नोंथाङा नोंनि साननायखौ फोरमायबाय माने आं थियाटारनि जाय भिडिअ होदोंमोन ना नोंथांमोना बबेयाव जिरायनानै थियाटार नायना मोजां मोनो होननानै आं मोनसे बुंदोंमोन भिडिअआवहाय बेखौनो बिथाङा कमेन्ट खालामहरदों प्रिया बसुमतारि बिथाङा जिगाब बनानै हायाव जिरायना नायनो मोजां मोनो थैंक यू नोंनि साननायखौ फोरमायनायनि थाखाय बिश्वजित बर' कंग्रेट्स चिकन थैंक यू बिश्वजित बर' बेनि उनावहाय दङ सोमदोन बसुमतारि आंनाबो गेलारियावनो लै आदा थैंक यू सोमदोन बसुमतारि फोरमायनायनि थाखाय आरो बेनि उनावहाय दंबावो
अनजालि बर'आ कमेन्ट्स खालामहरदों हाय गोसो जाना दाबानाय बिदि आदा। अनजालि बर' आं गोसो जानानै भिडिअ बानायाखै, नोंथांमोननो फोरमायनो थाखायसो आं भिडिअफोरखौ बानायदों। स' नोंथाङा आं माबाफोर गोरोन्थि खालामदोंब्ला नोंथाङा मोजाङै एक्सप्लेन खालामनानै कमेन्ट्स खालामना खोन्थाहर। दिनैनि कमेन्ट्स फरायथिनायखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। जायफोरनि कमेन्ट्सखौ लाबोनो हायाखिसै बिथांमोना गाज्रि दामोन, नोंथांमोननि कमेन्ट्सखौ उननि भिडिअ लाबोनो नाजागोन। जायफोरा आंनि चेनेलखौ दिनैसिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना आंनि चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि लेटेस्ट नटिफिकेसनखौ नोंथाङा थाबैनो मोननो हानाय बायदियै। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जय बर' हारिनि जय। बाय बाय।